बे समाव आङो नोंथांमोननो नैबे नोंथांमोननि मायदमनि गेजेरजों फोरमायहरनो सानदों आरो मिथिहोनो सानदों दि जिहेतु जों दाख्लै थांनाय आगष्टनि 4 तारिखआव जिहेतु जों गुवाहाटीयाव मोनसे जोंहा जि जोंनि फैगौ जि मोनसे नेशनेल टुर्नामेन्ट सफ्टबल जानो थांगासिनो दङ बे टुर्नामेन्टनि नामानो जाहैबाय 17 जुनियर नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिप खुंनो थांगासिनो दं बेनि खुंफुं आफाद जोङो दाख्लै थांनाय आगष्टनि 4 तारिखआव दाफुंनानै लानाय जादोंमोन थेवब्लाबो जोंनि जिखिनि कमिटि दानाय बे कमिटिया फुलफिल जायाखैमोन नाथाय दिनै मोनसे जेनेरेल मिटिं लाबावनायनि गेजेरजों दिनै बे अर्गेनाइजिं कमिटिनि आद्रा थानाय जोङो माखासे बिथांमोनखौ सोसननानै जोङो फुलफिल दिनै अर्गेनाइजिं मेन कमिटि मोनसे लोगोसे 10टा साब कमिटि जोङो दानानै लानाय जायो जिहेतु बेहाय गुवाहाटीयाव मोनसे जि अक्ट'बरनि 7, 8, 9, 10 सानब्रैनि मोनसे हाबाफारि लानानै मोनसे मा होनदों सफ्टबल नेशनेल टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ आरो बे टुर्नामेन्टखौ मोजाङैनो जाफुंहोनो थाखाय दिनै जोङो गुवाहाटीनि नैबे PWD जि मोनसे कन्भेन्सन सेन्टार बे कन्भेन्सन सेन्टाराव मोनसे जोङो सरासनस्रा मेल लानाय जायो आरो बेहाय जोङो जोंनि मेन कमिटिनि चेयारमेन हिसाबै जोङो कमलपुर समस्तिनि MLA मानगोनां मा होनो दिगन्त कलिता MLA सारखौ जोङो मोननो हादों चेयारमेन हिसाबै अर्गेनाइजिं कमिटिनि आरो जोङो वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो मोननो हादों जोङो पंकज चौधुरी बिथांखौ मोननो हादों आरो बेजों लोगोसे जोङो फाइनेन्स सेक्रेटारि हिसाबै जोङो बिप्लब कलिताखौ जों मोननो हादों जों भाइस चेयारमेन हिसाबै जोङो अशोक कलिताखौ जों मोननो हादों आरो अर्गेनाइजिं माने सेक्रेटारि हिसाबै आंनि स्टेटनि जितु सेक्रेटारि हिसाबै बेखौ आंनोनो होनाय जादों अशोक गयारिनो होनाय जादों दा गुटे बेखौ लानानै जोंनाव माखासे जोङो बेहाय मोजां MLA फोरखौ जोङो एडभाइजार हिसाबै जों मोननो हादों बेहाय जोङो एडभाइजार हिसाबै जों मोननो हादों जिहेतु स्टेट BJPनि गाहाय नेहाथारि आरो बिथाङा बर्तमान निउ गुवाहाटीनि MLA जोंहा दिप्ल रन्जन शर्मा बिथांखौबो जों मोननो हादों बेजों लोगोसे जोङो बिजय गुप्ता MLA सारखौबो जोङो एडभाइजार हिसाबै जों मोननो हादों जों एडभाइजार हिसाबै जोङो प्रकाश चन्द्र दासखौबो जों मोननो हादों दा बेबायदिनो जोङो तपन दास बेबायदिनो मोजां व्यक्तिफोरखौ MLA बे गुवाहाटी ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफोरखौ जों लानानै मोनसे टीम जाय टीमखौ लानानै फैगोन जोङो अक्ट'बरनि 6, 7, 8, 9, 10 जों बे सानब्रैनि बे सानबानि बे जोङो हाबाफारिखौ बोरै जोङो बिथांमोनखौ दोननो हागोन आरो बेहाय जोङो गासै 26टा स्टेटआ बेहाय बाहागो लानायनि खोथा बुंदों खिन्थु दासिमाव जोंनियाव फाइनाल जितु आंनियाव मोनसे मेसेज फैदों गासै 15टा स्टेटआ फाइनाल जाबाय आरो बिथांमोना बहुत टीम लाबोगोन बयस एन्ड गार्लस जोंनि सफ्टबलनि टीम मोनसेयाव 12 जन थायो कच मेनेजार थायो गासै मोनसे स्टेटआ जुदि लाबोयोबा बिथांमोननिबा गासै 28 जन जायो आरो जेब्ला बिथांमोननि स्टेटनि जुदि मा होनदों मेनेजार बिदिनो बिथांमोननि माखासे टेकनिकेल जुदि फैयोब्ला 30 जन जायो मोनसे स्टेटनिफ्राय गासै जोंनियाव 850 जन गासै अफिसियेलि आरो प्लेयार्सफोरखौ लानानै बेहाय पार्टिसिपेसन खालायनाय जागोन दा बेहाय जोङो बिथांमोनखौ बोरै दोनगोन बोरै जाहोगोन माबायदिबा जोङो मा रोखोमनि बे खामानि माने जोंनि टुर्नामेन्टखौ साक्सेसफुल खालामनो हागोन बेनि सायाव जों दिनै गुवारै सावरायलायनायबो जादों आरो बेहाय जों मोनसे बाजेट हमनानै लादों आरो बे बाजेट बायदियैनो जोंनि बे टुर्नामेन्टखौ जोङो मोजाङै खुंफुंलांनो थाखाय जोङो सावरायलायनाय जादों आरो जोङो मैया थांनाय समाव जोङो जोंनि मानगोनां आसामनि जि स्पर्ट्स मिनिस्टार मानगोनां बिश्वजित दैमारि सारखौबो जों लोगो हमनाय जादों आरो स्पर्ट्स डाइरेक्टर जोङो आसामनि बिथांखौबो जों लोगो हमनाय जादों आरो बिथांमोननोबो जों बे बाथ्राफोरखौ फोरमायदों आरो बिथांमोनाबो जोंखौ निस्सय सहाय खालायनायनि खोथाखौ बुंदों आरो आं सानो जे बे गेमा मोजाङैनो साक्सेस महर मोनगोन बिनि थाखाय जोङो जोंनि जिखिनि खुंफुं आफाद जोंनि जि माने अर्गेनाइजिं कमिटि बे कमिटिनि मोनफ्रोमबो दालाय कमिटिफ्रा गावगावनि दायित्वफोरखौ लालायलायनानै दिनैनिफ्राय बिथांमोननो जों चार्जबो होनाय जाबाय आरो बिथांमोना गावगावगाव बिबानफोरखौ लानानै खामानि मावगोन दा ओंखायनो आं सानो बिनि गेजेरजों मेसेज होनो सानदों जाहाथे बियो गुवाहाटीयाव गोदान जानो हागौ मानोना सफ्टबला आसामाव 2015आव बियो गेलेजादोंमोन आरो मोनसे एसोसिएसन हिसाबै दाफुंनानैबो जादोंमोन आं बिनि फाउन्डार गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावगासिनो दङ
आरो दिनैसिमबो मावबाय थादों आरो जोङो मोनफ्रोमबो नेशनेल टुर्नामेन्टआव जोङो आसामनि जानानै जोङो बाहागो लायो आरो बेबायदिनो जोङो आसामा सफ्टबलाव जोङो मेडेलिस्ट जोङो साब जुनियरफोराव जों मोननो हायो सिनियरावबो जों वमेन सेक्सनाव जों मोननो हायो नाथाय हौवासाफोरनि गेजेराव जोङो दासिमाव सिलभारावनो जोङो नांथानानै थादों ओंखायनो जों देग्लाय सानदों जिहेतु नैबे गुवाहाटीयाव जानो नागिरनाय बेहाय जों बर्ड टीम सेलेक्शननि रिजाल्टखौ जोङो दिनै दा हरनि गेजेराव जोङो होगोन बेहाय जों 12 जन हौवासा 12 जन हिन्जावसाखौ जों सेलेक्शन खालामनाय जागोन आरो बिथांमोननो जोङो सेलेक्शन लेटार हरनाय जागोन आरो बिथांमोना 20 तारिखनिफ्राय कचिं केम्प जागोन आरो बे कचिं केम्पखौ जोंनिनो मानगोनां एमएलए जोंनिनो मानगोनां चेयारमेन दिगन्त कलिता सारा बेखौ मा होनदों बिथाङा स्पन्सर खालामदों बिथाङा गासै 43 साननि थाखाय जि जोंनि आसाम टीमनि जिखिनि सेलेक्शन माने प्लेयार्सफोर दं बिथांमोनखौ जाहाथे फैगोन समाव जाहाथे जोङो बोरै बिथांमोनखौ चेम्पियनशिप खालामनो हायो बिथांमोनखौ बोरै हिर' खालामनो हायो बिनि थाखाय बे खामानिया मा होनदों 20 तारिखनिफ्राय ओपनिं जागोन आरो बिनि गुथे जानाय थानाय बेबस्थाखौ जोंनि मानगोनां एमएलए जोंनि बे कमिटिनि अर्गानाइजिं कमिटिनि चेयारमेन माने जोंनि दिगन्त कलिता सारा बेखौ बिथाङा ग्रहण खालामदों दा बिथांखौ आं ओंखायनो स्पेसियेलि धन्यबाद होयो बिथांबायदि बेक्तिया जोंनि समाजाव थाथों आरो बेबायदि बेक्तिया जेब्ला दायित्व लागोन जोंनि गोबां प्लेयार्सफोरा मोनसे एनकारेज जागोन खामानि मावनो गोसो जागोन जोंबो खामानि मावनो गोसो जागोन आरो आं सानो निस्सय बिथांनि नाजानायनि गेजेरजों आसामाव मा होनदों आसामा फैगोन मा होनदों जेराव जोंनि टुर्नामेन्ट जागोन 8, 9, 10 सानथामाव बे सानथामनि टुर्नामेन्टआव जोङो चेम्पियनशिप हौवासा आरो हिन्जावसाया लाखिनो हागोन बेखौ आं मोनसे आसा खालामदों जोंनाव अलमस्ट जोंनि खामानि मावनाया दा जोङो 50% जोंना प्रग्रेस जाबाय जोंनि थानाय बेबस्थाफोरखौ जोङो थांनाय मास मोनसेनि सिगांनो जोङो एकमडेसननि सायाव जोङो थिग खालामबाय थानाय जादों बहाय दोनगोन बहाय मागोन जोंनि ग्राउन्डआबो थिग जाबाय आरो जोंनि थानाय जिखिनि एकमडेसन बेफोरनि गुथे हस्टेल बहाय दोननाय जागोन बेफोरखौबो जों अलमस्ट खालामनाय जाबाय दा जोंनिया माखासे खामानिफोर दंबावो जिहेतु जोंहा मेगाजिननि खामानि दं माखासे जोंनि पाब्लिसिटिनि खामानि दङ जोंनि माखासे बेबायदिनो मा होनदों फाइनेन्स मेटाराव जोङो जिखिनि एसे सहाय नांबावगौ बेफोरो दङ आरो बिनि गेजेराव जोंनियाव जिखिनि ट्रफि सफि जोंनि जिखिनि मेडेलिस्ट जोंनि सार्टिफिकेट बेफोरनि सायाव जोंहा खामानि दं दा बियो जोंहा जिखिनि सम दंबावो मास मोनसे जोंनि गेजेराव जों सानो निस्सय बे 15-20 दिननि गेजेराव बेफोर खामानिफ्राबो साक्सेस जागोन आरो आसा खालामदों दिनै गुवाहाटीनि मानसिफ्रा जोंखौ बिथांमोना कपारेसन होदों जोंखौ बिथांमोना सहाय खालामदों आरो हेफाजाब खालामदों आं निस्सय सानो बिथांमोननि हेफाजाबनि गेजेरजों गुवाहाटीयाव गोदान मोनसे सकबल आरो बे सकबल गुवाहाटीनि मानसिया नुफेराखै आरो बिथांमोना गेलेफेराखै आरो बिथांमोना निस्सय बे गेमनि टुर्नामेन्टनि गेजेरजोंनो बिथांमोना निस्सय सकबलखौ सोलोंगोन मिन्थिगोन आरो दा बेहाय जोङो स्पेसियेलि मोनसे नोंथांमोननो आं मोनसे खोथाखौ फोरमायनो नागिरदों आसामनि सोरबा सकबलनि टेकनिकेल जुदि बेसिकखौ सोलोंनो नागिरदोंबा जोंनाव साननै सेमिनार जागोन मानोना जों 6-7 तारिखआव अल इन्डियानि मोनसे बेहाय नेशनेल सेमिनार लानो नागिरदों बिनि उनाव जोंनि टुर्नामेन्टआ 8 तारिखनिफ्रायसो जागोन जोंनिया 6-7आव जोङो सेमिनार साननै लानाय जादों आरो बे सेमिनाराव जोङो जोंनि सकबलनि टेकनिकेलनि सोमोन्दै फोरोंगोन सकबलखौ बोरै गेलेयो सकबलखौ बोरै माने माबायदि बेहाय माने बेसिकफोर दं बे बेसिकफोरखौ साननैनि गेजेराव बिथांमोनखौ मोनसे सेमिनारनि गेजेरजों बिथांमोननो ट्रेनिं होनाय जागोन आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ एनाउन्समेन्ट खालामो जोंनि स्टेट कमिटियाबो जिहेतु गोदान फर्म जोंनि जिखिनि पुरुना बडिया जोबसिगोन ओंखायनो बे प्रग्रामनि गेजेरजोंनो जोंनि गोदान माने बडिबो जाफिनगोन बेहाय जोङो मोजां सासे प्रेसिडेन्ट लाबोनो सानगासिनो दङ जोंनाव मोजां जों एबार बडियाव सोनानै लानो नागिरदों जिहेतु बै बडिनि मानसिफ्रा जाहाथे नैबे गेमनि गेजेरजों फुलफिल जाखांनायनि उनाव जोङो थाबैनो आसाम सरकारजों रायलायनानै जोङो आसामाव बेखौ जोङो रिकगनाइज हिसाबै खालायनायनि प्रसेसखौ जोङो रायलायबाय थादों आरो जोङो बिथांमोनखौ थाबैनो जों सानदों जाय बिथांमोनखौ जों चेयारमेन होयोब्ला थाबै जोङो जोंनि गथ'फोरा जाहाथे फैगोन समफोराव इयुन फिउचाराव सुबिदा जानो हानाय बायदि बे गेमखौ थाबैनो माने रिकगनाइज खालायनो हागोन होननानै जों सानदों आरो आं नोंथांमोनखौ मोनसे खोथानि गेजेरजों खावलायदों जिहेतु आङो इन्डियान सकबल फेडारेसननिबो सासे ट्रेजारार हिसाबै जिहेतु जोंनि इन्डियान सकबल फेडारेसनाबो जोङो भारत सरकारजों रायलायबाय थादों आरो भारत सरकारजों रायलायनानै जोङो स्पर्ट्स मिनिस्ट्रिनाव अलरेडि जों फाइलखौ साबमिट खालायबाय आरो बिथांमोना जोंखौ खोथा होदों जे बिथांमोना बे आगष्ट सेप्तेम्बरनि गेजेरावनो भारतनि स्पर्ट्स मिनिस्ट्रियाव नैबे सकबलखौ जिहेतु सकबला भारतआव 2008 सनावनो फैदोंमोन
दा बिथांमोना गोबाव सम जानायखाय जिहेतु इन्टारनेशनेल जितु फिउचार थानायखाय जिहेतु एशियान अलिम्पिकआबो बेखौ रिकगनाइज खालामनायखाय वर्ल्ड जितु अलिम्पिक रिकगनाइज जितु जानायखाय दा दिनै भारत सरकाराबो बे गेमखौ नायनानै रिकगनाइज खालामनायनि प्रसेसखौ बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो निस्सय आरो जोंनि चेयारमेना भारतनि चेयारमेना जाहैबाय गवानिनो स्पिकार बिथांनि नामा जाबाय गणेश गावकर आरो जोंनि जिखिनि प्रेसिडेन्टआ इन्डियान सफ्टबल फेडारेशननि प्रेसिडेन्टआ जाहैबाय बिथाङा जाहैबाय पान्जाबनि एडिजिपि बिथाङा मा होनदों फारुवेल होननानै बुङो दा बिथांमोननि सेस्तायावनो निस्सय नैबे आगष्ट आरो सेप्तेम्बरनि गेजेरावनो नैबे गेमा माने भारत सरकारजों जे गनाय जासिगोन बिनि थाखाय खामानिया मावबाय थादों आरो आं सानो निस्सय जेब्ला रिकगनाइज लेटारा जेब्ला फैगोन आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायगोन जे जोंनि गेमा रिकगनाइज जाबाय आरो दा ओंखायनो आं सानो जिहेतु 2015निफ्राय आसामाव गोबां बेबायदिनो जों गेलेबाय थादोंमोन आरो गोबां जोंनि गथ'फोर दंसै दा गोबां प्लेयार्सफोर दंसै आसामाव गोबां बर' गथ'फ्रा गेलेयो बेहाय आरो दा जों बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जों एसामिस गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफोरखौबो जिहेतु मोनसे स्पर्ट्सआ मोनसे जाथिनिल' जाया बे गुबुन गुबुन जाथिनिबो जायो दा ओंखायनो जोङो थांनाय समाव जोङो 6टा डिस्ट्रिक्टआल' जों गेलेयोमोन ओमफ्राय दा जोङो बांनानै दा जोंनियाव 15निफ्राय 20टा डिस्ट्रिक्ट जाबाय आरो जों सानदों आसामाव जेरैखि जाया जोङो जेसेबां डिस्ट्रिक्ट दङ बे डिस्ट्रिक्टफोराव जोङो बे गेमखौ नैबे टुर्नामेन्टनि गेजेरजोंनो जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोङो एप्लिकेसन हरनायनि जों मोनसे पलिसि खालामबाय थादों आरो फैगोन समाव आसाम सफ्टबल एस'सिएशना बिराद गिदिर मोनसे एस'सिएशन जागोन आरो दा जोंनाव बर्तमान जों 15टा डिस्ट्रिक्ट जाबाय थांनाय समाव माने 3 मासनि सिगां जोंना 6टाल'मोन आरो जोंनिया दा 15टा जाबाय गतिके आरो नैबे गेमनि गेजेरजोंनो जोंनिया गुवार जागोन होननानै आं आसा खालामदों